खुलुमबाय लोगोफोर गोबां सम जालांबाय आं भिडिअ होनो हायैया गोबां सान बिदिनो बारलांबाय भिडिअ होनो हायैनि जाहोना लोगोफोर आं हस्पिटालाव एडमिट जादोंमोन आरो लोगोफोर मोनसे मेजर अपारेशन जादोंमोन आंहा बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन माने हस्पिटालावनो 6 डेजनि थाखाय आं एडमिट जानांगौ जाखादोंमोन 6 दिन थाखादों हस्पिटालावनो बेनि उनावबो न'आव फैनायनि उनाव बेड रेस्ट होदों नालाय आरो भिडिअ बानायब्ला गोबां खस्थ' जायो नालाय बखिनांगौ जायो गोसा बेनिखायनो हायाखैमोन आरो माने स्क्रिप्ट लिराब्लाबो माने बुंनायफोराव खस्थ' मोनो नालाय उदैया बेनिखायनो उदैया खस्थ' मोनगोन होनना आङो माने बानायथ'वाखैमोन भिडिअखौ माबा मोनसे बेबायदि प्रब्लेम जाब्ला हायाबो नालाय खस्थ' मोनो बेनिखायनो आं बानायाखैमोन नाथाय दा एसे सानायफोराव एसे खमायबाय नालाय बेनिखायनो दिनै आङो बानायदों खस्थ'यैबाबो मोनसे बेबायदिनो लासै बानायलांनांसिगोन नङाब्ला नोंथांमोनाबो नेबाय थायोना आंबो गोसोखौ माबोरैबा मोनबाय थायो होनो हायाब्ला नोंथांमोना वेटिं खालामबाय थायो भिडिअखौ फैगोन होननानै आंबो गोसोखौ दुखु मोनो होनो हायाब्ला बेनिखायनो दिनैनिफ्राय नाजासिगोन आरो हानाय बायदि मोनब्ला होसिगोन मा खालायना लोगोफोर बेमारफोरा गेजेर फैयो बेबायदिनो जिउआव हेंथा होयो आरोना थेवबो जोंबो बेबायदिनो जुजिलांबाय थानांसिगोन आंनाबो अपारेशना जानाय नङा खेबनैयानो जाबाय बे खेबनै जाबाय आरो आंना मा बुंनो ना बेमारफोरा बेबायदिनो सिथाबना थाबाय थायो हामनो रोङा खेबसे हामबा आरो मायबा जालायबाय हामबाथाय मायबा जालायबाय मोनसे नङा मोनसे थाबायानो थायो आरोना मानसिनि देहाफोराव जेब्लासिम बे संसाराव थांनानै दङ जेब्लासिम जिउआ गोमालाङा संसारनिफ्राय गोमालाङा बेबायदिनो थानांसिगोन आरोना लोगोफोर दे होमब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना आरो गाज्रि मोननाङा आं भिडिअखौ होनो हायैनि थाखाय दा नायलांदो दा आङो हाब्लाथाय बेबायदिनो गेजेर लाबोबाय थागोन लोगोफोर नायलांदो सापर्ट खालामबाय थादो आरोना नोंथांमोनाथ' सापर्ट खालामखायो आंखौ बेनिफ्राय लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो बावनाङा लोगोफोर दे होमबालाय बाय नायलांथ'दो इमारजेन्सि दं इमारजेन्सि डाक्टारबो गैया माथो जेखिंबो डाक्टार बाबा बे सरकारि हस्पिटालाव डाक्टार गैयासै नामा इमारजेन्सिथ' सासे डाक्टार थायोमोन हनै सासे फैदों डाक्टार मा जादों मा केस पेसेन्टआ हुस गैया नामा बुनाय केस सार बुदों एसाल्ट केस बेबायदिब्लाथ' रिपर्ट खालामनांगोन पुलिस रिपर्ट आगोलनो बेनि उनावसो पेसेन्टखौ एडमिट खालामगोन नङा सार नङा बुनाय केस नङा थारमाने हमथानो नागिरनायावनो बे उसुंदानिफ्राय गोग्लैदों एसल्ट केस नङा सार बुलायनाय केस नङा सार बेखौ माबार लांदो बियो सार बेबायदि थाबाय थाब्ला बियो क्रिटिकेल जागोन सार हुस गैया मानसिया गोलैदों बियो उसुंदानिफ्राय बेबायदिसो जेबो एसल्ट केस बुलायनाय केस नङा सार प्लिज सार माबार एडमिट खालाय गोग्लैदों नामा नंखाय बुङाब्ला जाला औ सार गोग्लैदोंसो बियो सार गोग्लैदोंसो थारमाने गोग्लैनायखौनो माने बेबायदि जादों आरो माने जेबो बुग्लायनाय केस नङा अके टेनसन नङा आबा बारहुंखा मा जाखो आयै मानो बेबायदि रायज्लायदों आबालाय बारहुंखा आंनि आखायाव गोरोन्थियावनो जोबोद गिदिर मोनसे गोरोन्थि जाफ्लांबाय आबा आं हमस'नो हायाखै आं रागावनो बेबायदि माबोरै खालायफ्लांखो मा बाथ्रा बुंदों नों आयै मा गोरोन्थि माने आयै नों मा बुंगासिनो मा बाथ्रा बुंदों मा गोरोन्थि मोजाङै बुङाबानो मा जादों नों मोजाङै दंना गैया नों मायबा खैफोदाव गोग्लैयाखैथ' आयै मा जामारदों मोजाङै बुंलाय नोंखौ आं एसेबां फन खालायगासिनो नों फनखौबो हमाखै दा आरो फन हरनानै बेफोर बाथ्राखौ बुंदों गोरोन्थि मा गोरोन्थि मायबा जादों नामा बेयाव ना नांज्लायदों आं सानख'नो हायाखै आबा माबोरै बेबायदि जालांखो दा मा जागोन बुंनाय मा जादों माबा आबा आंनि आखायाव हाबिलाया दुखु मोननानै दङ मा
माने आबा माने बेबायदिनो खोथाजों खोथा माबानायाव आं रागा जोंनानै हाबिलाखौ नारना होनायाव फाखा खुन्थायाव नांनानै खाफालाव बेबायदि दुखु मोननानै मानसिया बेखौ जानानै दङ दा हुसबो गैया सेन्स गैया हस्पिटालाव लानानै थांदों आं मा खालामफ्लांखो आबा आं मा बुंदों नों आयै नों हाबिलाखौ बुदों मानो आयै नों एसेबां गिदिर गोरोन्थि मानो मावखौ नों हाबिलाखौ मानो बेबायदि खालायखौ गोरोन्थियावनो जाफ्लांबाय आबा मा खालायनो बेबो बेबायदिनो खालायदोंना एसेबां सोंनायनि उनावबो मोजाङैबो खिन्थाया आं रागा जोंनानै बेबायदि खालायबाय आङो आयै रागा जोंबानो सोरबा मानसिखौ बेबायदि खालायो नामा हाबिलाया जोंफोरनि थाखाय मा बेसेबां मा खालायलांखौ नों आरो हाबिलाजों बेबायदि थांनानै खालायदों आयै दा हाबिलाया माबोरै दङ थारमाने हस्पिटालाव लांदों लाङाखै हाबिलाखौ लांदों हस्पिटालाव लांदों रनेथ' आं थांगासिनो आयै नों आंनो लकेसनखौ हर आं दानो थांगासिनो नों टेनसन लानाङा नाङा नों फैनो नाङा बिराद गिदिर प्रब्लेम जागोन नाङा आं एडजास्ट खालायगासिनो ना जेबो जाया हाबिलाया जेबो जाया हस्पिटालाव लांबाय ना माने हामबायानो आरो नों जेबो टेनसन लानाङा आं थांगासिनो मानो थांनाङा खोथाया आरो गिदिर जालांबालाय आं थाङाबा माबायदि जानो नों हारसिं बेयाव बानायस्रि मादै माने आं मोनसे खोथा हमनो हायाखै माने बे दरजा फांथेना दोननाय रुमा मा थारमाने बियो माने आं मिथिगौ नोंथ' बुंदोंमोन बियो बे आनसु गोलावनि बिमानि रुममोन होननानै नाथाय बे रुमा मानो बेबायदि दरजा जेनेबा बन्द जाना थायो 24 घन्टा सानफ्रोमबो बे न'आव मा रावबो हाबा नामा बे न'आव रावखौबो हाबनो होआ मादै बे सिक्रेट रुमसो जेनेबा मादैनि आरोना थैनाय मादैनि माथो दोङो बे थैनाय मादैनि रुमाव रावबोदि हाबनो होआ रावखौबोदि हाबनो होआ माबा दं नामा बेयाव मिथिया मादै मा दंबा नाथाय रावखौबो हाबनो होआ खबरदार होनखायो जोंखौथ' खाथियावनो थांनो होखाया जों नायखायाबो माथो दोङोहाय एसेबां गैनाया गैया जेनेबा मादैया बे रुमाव थैदोंमोन नालाय बेनिखायनो हाबनो होआ माथो हस्पिटालावसो थैदोंमोन थेवबो जेनेबा मादैनिमोन ना रुमा आं एसे खामानि दङ मादै औ एक्चुवेलि आङो बे रुमाव एसेबां माने बे रुमनि फारसे एसेबां माने इन्टारेस्टिं जादों मिथिबाय आं खेबसे डिम्पोलखौ रायज्लायनाय खोनादोंमोन माने बिनि रायज्लायनायाव ओरैबायदि मोनदोंमोन आङो बे रुमाव माबा दङ इम्परटेन्ट माल दा मा दं आरो बे न'आव बे रुम सिङाव बेखौसो नायनो लुबैदों आं बेयाव फैबोला बारहुंखाया गासैबो बाथ्राफोरखौ मोनथिजोबगोन नाङा बेफोरबायदि गोरोन्थि दा मावसै बे जायगानि मानसिफोरा मोजां नंथारा आरो जेबो नङा बे हाबिलाया जेबो जायाखैना आं नोंनो जास्ट आं इनफरमेसन होनो थाखायसो खोन्थादों जेबो नङा जेबो जायाखै बे हाबिलाया गावनि गोरोन्थिनि थाखायसो जादों बेफोरो बे गावआ मोजाङै खिन्थायाखैमोन ना बेनिखायनो रागा जोंनासो खालायदों जेबो नङा नै आं थांगासिनो फैनाङा नों दे नै आं थांगासिनो रलाय बेनिफ्राय आदा रनिखौ मोनदोंना दे दोनथ'लाय आं थांगासिनो आं उनाव फन खालामगासिनो नोंखौ दोनथ' रायज्लायनो हाया बारहुंखाजों बारा अबावबा फैना ओंखारगोन बिबो आरो बिखौ बेयाव लाबोनो हाया आङो बारहुंखानि फनखौ रिसिभ खालामथ'लाबो आङो दा बेखौ दसे इगनर खालायथ'नोसै दा आंना खामानियानो जाबाय रनिखौ नागिरनाय साला आंबो बेबायदि गोरोन्थिखौसो खालामफ्लांबायना हरखाबनो खर'फोराबो थेमा सुथियोना आंनाबो हरखाबनो रागा जोंनानै बिखौ नारफ्लांना होबाय जाबाय बिबो एसेल' नारनायावनो फिजानांगौ जाबायना सालिया दा आंहासो खामानिफोरा नांथाना थाबाय गेजेरावनो दा अबाव रनिनि बाथ्रा रायज्लायबावनो बिसोरथ' गासैबो हस्पिटालावनो थांजोब्बाय मा खालायनो दा आङो बे इसोराबो उल्थासो खर' खिथिना नायदों खोमा आंखौ खर'फोरा हा सिङाव आरो आथिंफोरा सायावसो दं नामा इसोरनाबो उल्थासो नाहरगासिनो खोमा आंखौ बेनिखायनो उल्थासो जाबाय थायो आइजोंबो जाला दे आरो आं सानखादोंमोन आइया मायबा नङा मायबा मोनसे खालायखागोन आइनि दागाखौ सिनायखायो आं थांफाबाबो जागौमोन मानो थांफादि आङो दा आदानि खोथाखौ सोंहरबाय फनखौसो दाननानै होबाय बियो आदाखौ लायनो थांनाया गावासो अबावबा गिदिर प्रब्लेमाव गोग्लैयाथ' बियो आइया दा जायगाखौबो मोजाङै सिनाया आं लकेसनबो मिथिया मा होनना नागिरना थांनो जादों
आरो दा आइनि खोथाखौ खोनासङालासिनो आइखौ नागिरनो थांब्लाबो आइया आरो मोनथिबोला बेसेबा रागा जोंगोन आंखौ। आइनि बे रागाखौबो बिनि आखलखौबो हमनोसो हाया आं मानो बेबायदि खालायो बियो। थांना आरो मानो हाबिलाखौ बेबायदि बुहैनांगौदि बियो। दे मायबा नांज्लायदों खोथायावनो खोथा मायबा ओंखारबाय। मानो आरो बियो आखाइ थिखांनांगौ जाखो हाबिलाखौ। थै आइया ओरैनोबाबो हाबिलाखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाया। बिनिखायनो बे रागाजोंनो बेबायदि खालायबाय बियो। बेस्रि हाबिलाया जोंफोरखौ मदद खालायनो फैनाया दा गावहासो हस्पिटालाइस जानांबाय। हे गड प्लिज हेल्प हार। दुखु जाना इमसनेल जाना जेबो लाब गैया। औ मानो दुखु खालायनां, आं बेयाव दुखु खालायनो फैयाखैथ'। आं बेयाव आंनि फिसाज्ला रनिखौसो नागिरनो फैदों। सोरनिबा मेगन मोदै हुगारनो मेगन मोदै नायनो फैयाखै आं। जाबाय हाबिला हस्पिटालाइस जादों मायबा जादों जाथों, बेफोर जानांगौखामोन बेखायनो जाबाय। दा आंना मेन खामानिया जाबाय रनिखौ नागिरनाय। आंनि दुखुआव माबा बिसोर दुखु जाफादोंमोन नामा? सोरबा थैबाबो थैथों मा दरखार गैया। आं आंनि फिसाखौ नांगौ आंनो। जेरैखिजाया दिनै आं रनिखौ नागिरथारगोन। बे रादायखौ हस्पिटालाव हैनोसै आं बिखौ। खोन्थायाना बियो साला मानसिनि गेजेराव खायसे खालायगोन आं। थगायबा खारग'नो सानदों नामा? अबाव आंनि फिसाज्लाया? खिन्थानोबा खिन्थाखा रादाय र' थांगासिनो आं। हाबिलाखौ फिट जाहोदोंना आङो हस्पिटालाइस जाहोदों। हाबिलाल' नङा बे न'खरनि आं साफा मानसि हस्पिटालाइस खालामजोबनो हागौ आं गोसोबा। दिनै जुदि आं आंनि फिसालानि एड्रेसखौ मिथिया गासिखौबो साफा हस्पिटालाइस खालामना दोनजोबगोन आं। साला सिनायाखै आंखौ। मा जाखो बे सिखिरिया? नुदोंना बेयाव मा इमारजेन्सि जाना दङ, मा प्रब्लेम जाना दङ? बे फाग्लिया आरो फनखौनो हमाखै। सिखिरिया खेबफ्रोमबो बेबायदिनो खालायो। मायबा प्रब्लेम जाबा इम्परटेन्ट जाबाबो बेखौ माब्लाबाबो मोना। मानो फनखौ हमादे बियो? अबाव थांदोंथाय, अबाव बेरायहैदों बियो? बाबा नों सिखिरिखौ फनाव मोनदों नामा? आं सिखिरिखौ फन खालायाखै। सिखिरिया अबाव? आं बेखौ नुवाखै माथो। बेनोथ' अबावबा बेरायनो थांदोंमोन बियो, फनखौनो हमाखै। होनबा बियो जेबो खबरखौनो मोनाखै नामा? खालायनाय फन खालायाव अबाव दङ? लिंहर माबोरै बेयाव? खालायगासिनो बाबा, फनखौनो हमाखै बियो। बिसिरिनाबो मानो मोनसेनि उनाव मोनसे बेबायदि जाबाय थायोथाय। एखनब्लाबा गिनायसो मोनो आंबो। बिनाबो सुखुलाय लिरनाय दंना गैया संसारावलाय? जाया नङा जाया मोनसे नङा मोनसे मालायफोरनि दायनिगिरिनि थाखाय, मालायनि दायनि थाखाय मायबा सहायनांगौ जाबाय थायो बिबो। दिनैबो दाय गैया दस गैया बेबायदिनो मालायनिथ' होननांगोन। जोंफोरनि थाखायनो बेबायदि जानाय बायदि जाबाय हाबिलाया। बिमा बिफाबो गैजाया मावरिया। बिनि उनाव ओजों थाहैनायावबो मा जाखो, न' सावना होजाबाय, बुजाबाय, मा खालायजाखो रनिजोंबो ओजों लाना थांजाबाय। दा आरो बेयाव जालायबाय बेफोरो। बिनि खाफालावबो इसोरा सुखुखौनो लिराखै ना मायो। हाबाखौबो जागोन होननानै बेसेरि नेगासिनो नै दा मानसिया मायबासो जाबाय, हुसानो गैला। गुथालनोबो खबरबो हरनाय जायाखै। नानि आइ हाबिला दे नों थाबनो हामना सिखारदो। गोबां खस्थ' सहायनांगौ जादों नोंबो बे संसाराव। बेबायदि रितुआ जि फैनानै नोंजों बेबायदि खालायफैगोन आं सानाखैमोन। मानोथो बेबायदि बुफायनांगौ जाखो दे मानसिखौ? दाबा मा सायो, हुसानो फैनो रोंला दाबो। हाबिला ओइ हाबिला, खोनादोंना नानि नोङो आंनि माथोखौ? हाबिला नों जेबो टेनसन लानाङा मिथिबायना? हामगोन नोङो हामगोन। रानि नों जोंफोरनि थाखाय गोबां दुखु सहायनांगौ जाबाय गिबिनिफ्रायनो। जोंफोरसो नोंनो सुखु होनो हायाखै। गिबियावबो मालायनि मोजां जाथों साननानैनो नोङो जोंखौ मदद खालायनो होननानै, रनिखौ मदद खालायनो होनना थैहोनो थांबाय। नाथाय बे रिथुक माथा फाग्लिया नुदोंना नोंजों मा खालायखौ? मानो बुजिनो रोङा मानसिफोरा? जाय मानसिया बिनि फिसाज्लाखौ बासायदों, जाय सिख्लाया बासायदों, बेखौनो आरो बियो बेबायदि बुबावदों। बे हिन्जावा थारैनो खर' मेलेम जेबो गैया। नों सना बायदि मानसिनि सेक्रिफाइसखौ हमनो हायाखै बियो। फिसालाखौदि नों बासायबोदों। बुंनो थाङोब्ला गिबिनिफ्रायनो जेसेबां नोङो बेफोर जाथायफोरा जाबोदों, जेसेबां नोङो भुगिबोदों, बे रिथुमोननि थाखायनोथ' जादों। बेसेरिया मालायनि मोजांखौ नागिरनानै गावसो गाज्रियाव गोग्लैबाय। दाथ' मानसियाथ' बेसेबा गोबावसो जाखाबाय, माबायानो गैखालामोन। गावनि आगोलनि पास्टफोरखौथ' बे गोसोआवनो गैखायामोन। दाबा आरो खर' बुजाना मा जाबावो?
दाथो आरो इसेबां गोबाव जाबाय हुजबो फैबावाखै हे इसोर आफा आनान गसाइ हाबिरा फिसाखौ मोजां खालायनानै हो